Kod tengah pitak saya. Apa kata sih na belahan. Aku kayak sekampan aja. Toto kan ngomong yang jebakan bo. Mau toto nang aja. Porto Pori khaya jama man no ki saman ta तो बिस्किट छ ल मलाई बिस्ती छ तो मन हैन अब खटा त्यसले मनो को खाए न लागि सुगा करि तो असे फॅमिली असा कारदान विचा साखा मोतम दिसै तिनी रसनगर बिसिओ जों फाइने थिका सिनिटी डेभलप नि सेन्ट्रल कमिटी मेम्बर दाय आगि सिनि डिस्ट्रिक्ट कमिटी नि प्रेसिडेंट ब्रह्म गनांजक रेमसरी दे बर्मनि राबाद बागा निया हर नांखा साबो हर फनांगे रेखा साइनिया जों गुरि फाइने थिका अमो हर नांगानि मतनया म एंगो सरा तंग तै तंग यांगो गसारखाय हम हर नांखा गोबां राबाद आरो खामै थांखा 150 राबाद खामका गाय पक मामानि न जों दिनै सिनि रामचंद्र घाटनि जत ब्रह्म गनां अजमार न तुबै सिमर फाइलेका लेके खा दुख नांगो सिनि बरर रां पैसा आजिमानि जराबो एवं ताबु राबाद ब्लाइ क्लै नखरमानि जराबो अमतेके हर फनांगलायमानि मचिनि रां पैसा आजिथिनि लामा कासे केबेंमु एंकाय आबनि बागैनो जे अमते जे सामं जे सितरा तांजमानि म ब्लाइखिनो जों सेलेंगो तामने हिंकाय ओ राबाद बागान खाइनो अरो जे तंने बनि नुखुं पर दुइटा परिबारनि बनि राबाद खामका एकेबारे रां आदि तंमनि बसाबोतै मबेनो परियो नुखुं चलु सरि हामियाका ओ राबाद दावैनो बर कष्ट खाइ आजि लायै तंलाय जामानि ओ जागावसे दाबु मुति खायै राबाद छक साइरि जाखा ब्लाके दुख नांखा जों तामखै चाइटगै बरनो साहाय्य खाइमान अब आं सालायका आबनो जों बरनो साहाय्य खाइनानै चाइटगै आं माननीय मुख्यमंत्री न आं चिठी सिका आगि एवं फायर सार्भिस डाइरेक्टर न चिठी सिका विधानसभा बांगवनि तै कक्ति साका रामचंद्र घाट टकाइसा फायर सार्भिस नांगौ हने तांगै नां एवं रामचंद्र घाट तो विधानसभा केन्द्र जतन बिसि आबाद बागान गोबां अमनो तैन हर नांमा लग लगिनो जाहाथे खायै फायर सार्भिस गारि फायै बोथाफ्राय मामानि बागैनो दाबि खालायमानि दिनै मकल फाइनो फाइका फायर सार्भिस दंखाय दिनै किन्तु अराबाद बागान जों बानचिरि नारमा खामो किन्तु राबाद अरा खय अनेक चालु फाइनान नाया हरग अनेक किछु सिकिउरिटी प्रब्लेम बर फुनुगो कल खायफेना रमिया रंगो का ए समस्त जों नायिनो चिनि रामचंद्र घाट काइसा जों फायर सार्भिस को नांगौ होननाय गनाय बसकांनि चिनि जे अधिवेशन रामचंद्र घाट काइसा फायर सार्भिस नांगौनि जे कक दिनै अ मांकलि ओ जे खाम अब रमैति साजांनि विधानसभाव एवं जाति खाय रामचंद्र घाट काइसा फायर सार्भिस खलंना नंखन अबचिनि लुकुनि दाबि चिनामचाइनि दाबि रामचंद्र घाट लुकुरंनि दाबि आं एमएलए आनि बो दाबि आनि रामचंद्र घाट काइसा फायर सार्भिस थुन अमतै मुक्ति खालायजोंना अमतै दुख मांगपिलि जों टाइ नायफेना नायहां थुन अबनो जों नायो आर जारा सामुं सिता तांनाय आं बरनबो कयनाय नर वान सगैनो दि अम खायनोनि तामो मानखा अम बाय जों चिनि तिप्रा सारंनि रां पैसा जिनानै लामा सुदु केबें मुं आचारि मांखा बरनो मुक्ति खिखलाय मांखा कष्ट दि मांखा अमनो कायते मुं साकरै आबुन बागै आं बरनबो सानाय नर अमतै सामुं हामेर ता तांसिदि नर अरन फायदि नोंनि कोनो प्रब्लेम तांहाय फाइ मालाय फायदि नंनोबो जों सुबानाय इनका आबुनि बागैनो आं कयनाय जत ताखौ बुखुक जमन अमतै सामुं सिद्रानि बिरुद्धे जों जतन फान बक्साखाय मा बसालायनाय